बे एरेन्जमेन्टखौ खालामनांगौ। दिनै बिटिसि सरकार प्रमद बर' बिथांनि सरकारा बे मेटारावहाय चिफ मिनिस्टार अफ आसाम हिमन्त बिश्व शर्माजों थाबैनो जगाजग खालामनानै बे NLFBनि जेंनाखौ सुस्रांनानै होनांगौ। NLFBनि लिडार आरो केडारफोरा निश्चय मोनसे आसा दंमोन, मोनसे फोथायदोंमोन गभर्नमेन्टखौ डेफिनेटलि सेपारेट स्टेट अफ बड'लेण्ड इस्युनि सायाव आरो बर'नि जेसेबां आफादफोर दं बे आफादफोर गभर्नमेन्टनि सायाव गोख्रों रोखोमैनो नारसिननाय प्रेसार होनाय। प्रमद बर' UPPL सरकार आरो एबसु आरो हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टार बिथांमोनहा जयैनो बे NLFBनि सायाव आलोचना खालामनांगौ। बे बिथिङाव आंनिबो बुंनो गोनां बाथ्रा बेनोदि 2020 नि 27 जानुवारि एबसु NDP UPO बे मोनथाम आफादफोरजों बिटिआर नामनि मोनसे मिसनमार कनसेप्टजों गोदान थामथि एकर्ड जानानै थांदोंमोन। बे एकर्डनि गेजेरजों सेपारेट स्टेट अफ बड'लेण्डनि इस्युआ सल्युसन जायैनि थाखायनो सम्भब आंनि बुजिनाय मथेब्ला माखासे NLFBनि केडार आरो लिडारफ्रा हाग्रायाव थांफिननो थांखि लानानै बिथांमोना थांदोंमोन। बेनि उनाव जों मिथिबाय जे आसाम गभर्नमेन्टआनो आरो बिटिसि एडमिनिस्ट्रेसना प्लास एबसुआबो NLFBनि लिडारफोरखौ लेंहरफिननानै अभारग्राउन्डआव फैनो खावलायहरदोंमोन। NLFBनि लिडार आरो केडारफ्रा निश्चय मोनसे आसा दंमोन, मोनसे फोथायदोंमोन गभर्नमेन्टखौ डेफिनेटलि सेपारेट स्टेट अफ बड'लेण्ड इस्युनि सायाव पिसफुल टेबल नेगसिएसन जाफिनबावगोन आरो बे पिसफुल पलिटिकेल नेगसिएसननि गेजेरजोंनो आलादा बड'लेण्ड हादोरनि जि जेंना बे फाइनाल सल्युसनाव फैगोन बे मिजिंखौ लानानैसो बिथांमोना अभारग्राउन्डआव फैदों। रिसेन्टलि दाखालि जानुवारिनि 1 तारिखनि मोनाबिलियाव बिथांमोननि डिजिनेटेड केम्पनिफ्राय NLFBनि जेसेबां लिडार केडारफोरखौ होसि खालामनानै डिजिनेटेड केम्पखौ खालि खालामनाया जोबोद दुखुनांथाव जादों। आं डिमान्ड होनो लुबैयो जे गभर्नमेन्टआ जि मिजिंथि जि आसाखौ होनानै बिथांमोनखौ लाबोफिनदोंमोन अभारग्राउन्डआव गोख्रैनो पिसफुल पलिटिकेल नेगसिएसन आरो पलिटिकेल डायलग स्टार्ट जानांगौ आरो जाय बिथांमोना बर'नि आफादफ्रा इनक्लुडिं बिटिसिनि गभर्नमेन्टआ बिथांमोनखौ लब दिन्थिनानै हक बा आसा होनानै हक जेरैबायदि लेंहरदोंमोन बिथांमोना दायित्व लानांगौ आरो बर'नि जेसेबां आफादफोर दं बे आफादफोर गभर्नमेन्टनि सायाव गोख्रों रोखोमैनो नारसिननाय प्रेसार होनाय। रिसेन्टलि मा जाबावबाय थांनाय डिसेम्बर दाननि 29 तारिखालि आसामनि खुनु इन्डिजिनियास ट्राइबेल आफादफोरजों बर'फोरजों रायज्लाया हसेया बिश्वासाव लाखिया हसेया without consulting and without taking into confidence आल्फाजों हाखु दाखु एकर्ड गोदान मोनसे खालामबावबाय। आल्फाजों जुदि बिदिखौ एकर्ड खालामनो हायोब्ला आसामनि आदिबासि 6था 8था मिलिटेन्ट ग्रुपजों खालामनो हायोब्ला NLFBजों माने पिसफुल टक नेगसिएसन खालामनो हाया। जोंनि जरदार डिमान्डआ बे सिभिल ससाइटिया भेरि इमिडिएटलि गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामा गावसोर जेरै गोदै खोथा होदोंमोन बे खोथाखौ लाखिनांगौ आरो पिसफुल पलिटिकेल नेगसिएसन आरो डायलगा स्टार्ट जानांगौ। आंनि बुंनो गोनां बाथ्रा थांनाय 5 जानुवारि मोनाबिलि 6टानिफ्राय आरम्भ खालामनानै 12टा साराय 12टानि गेजेराव जोंनि सान्दामारियाव केम्प खालामनानै थानाय NLFBनि केडारफोरखौ आसाम पुलिसनिफ्राय थांनानै होख्रां होस्रिं खालामनानै बिथांमोनखौ लेटार पेटार खालामनाय जे खामानि बे खामानिया
जोबोद दुखुनांथाव आरो जोबोद मुगैथाव आं कन्डेम खालामो I condemn these activities done by the police, Assam police, to scatter the NLFB cadres. मानो condemn खालामो? NLFB आ जोनोम जादोंमोन जेब्ला BTR peace agreement जादों बेवहाय NDP आ ceasefire खालामदों दा बे BTR agreement आव NDP फोरनि थाखाय satisfactory निश्चय माखासे दफाफ्रा satisfactory जायाखै आरो बेखायनो माखासे NDP नि केडारफ्रानो NLFB आव थांफिनदोंमोन आरो जिहेतु के BTR आव peace agreement जाबाय BTC आव peace जाबाय गतिके हाथियार दैनो मोनला होननानै स्पेशली प्रमोद बर' दैदेननाय UPPL सरकार लोगोसे बेवहाय दंफायो एबसु आरो बेवहाय जों खोनादों आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि इनिशिएटिभआवनो बिथांमोनहा माने हाग्रायाव थांनायनिफ्राय बेक जाबोफिनदों दा बेखायनो आं दिनै खावलायगोन BTC नि प्रमोद बर' UPPL सरकार आरो एबसु आरो हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टार बिथांमोनहा जयैनो बे NLFB नि सायाव आलोचना खालामनांगौ सावरायनांगौ आरो बिथांमोननो गोजोनै थांनानै थानायनि राहा लामा खालामनायनि सायाव सावरायनायनि गेजेरजों बेखौ जाहाथे शान्ति जायो बिथांमोनहा जाहाथे कोनो धरननि निराशा जाया बिथांमोनहा जाहाथे मानसि हिसाबै मेन स्ट्रीमाव फैनानै थांनानै थानो हायो बे एरेन्जमेन्टखौ खालामनांगौ दिनै BTC सरकार प्रमोद बर' बिथांनि सरकारा बे मेटारावहाय चिफ मिनिस्टार अफ आसाम हिमन्त बिश्व शर्माजों थाबैनो जगाजग खालामनानै बे NLFB नि जेंनाखौ सुस्रांनानै होनांगौ बिथांमोननो रिहेबिलिटेशननि बेबस्थाखौ थाबै खालामनानै होनांगौ होननानै आङो डिमान्ड खालामो आङो अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आं बेखौ खावलायबाय दिनै